गावनि बिहामजो माबायदि थांगोन मोसादों बिहाव बिहामजो रायजोफोर नों सिखारथ'दोंलै दसे आं जिरायनोसैलाय हेलौ रायजोफोर नै दिनैहाय गामियावनो हाबा दंबावोलाय दैज्लां बोथोरनि आङो फुंनिफ्रायनो एसे हाबानि ब्लग लानो सानदोंमोन गैया उन्दुनानै सिखारङाखै गिर्जायाव लांलायलाबो बेनो जाहैबाय जोंनि गामि एसे नायना लादो जोंनि गामिया माबायदि जोंनि गामियाथ' डेभलपथ' नंखाया ओमफ्राय नै जोंनिया ओरै थांनांगौ जाहैबाय नैबेजों ओंखारलांनांगौ बेयो मेन लामा जाहैबाय ओमफ्राय बेयावहाय एल पि स्कुल दङ बेनो जोंनि गामि बेयाव नायनोसै नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ नै बेजों देलायहोसिगोन आरोखि बे मा बुस्थु सेन नामा बे मिस्थि हौवा गोदाना सेनखौनो साफायाखै आरोखि दिनैहाय सेन साजासिगोन नै ओमफ्राय खामफ्लायाव 300 गासैखौबो रेडि खालामनानैहाय दा जोङो नेगासिनो दङ गेटनि लांगोनायाव हौवा गोदान हिन्जाव गोदानखौहाय गिर्जानिफ्राय लाबोफिनदों नालाय बेखौनो नेगासिनो दं आरोखि मोसाबोगासिनो दं नालाय नायहैनायसै दसे ससे थांनानैहाय नायहैनोसै आरो नैबे हा गोजौआवहाय नैबे दारि दोंनै जाथिथि फरेन मडेलनिखौ लानानै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायबोनायखौ आं नेगासिनो दङ आरो मानसिफोरनो कालार फुनलायनांगौब्ला आं कालार नाङा हारसिंनो फाख्रा फाख्रिखा नै दारिया गयाथ' अयथासार जाखायो हिन्जाव गोदानखौ आं बेवाइसो जायोलै एकदमबारे माबा माबि सोंनो हानाय नङा एसे उसुबिदा आङो था नों आंजों लोगोआव मोसा जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदाननि दाखालि बिहामजोफोरनि मा हाबाया होबाय जायाखै नामा एलाय बिदि बिमायालाय बरायनानै लाबोगासिनो नोंसोर फैबाय थादो नोंसोर मोसाबोफादो बा बोरैबा बा स्केन होलायबावो नै बा गावनि हाबायावलाय मोसायाखै गाबनानैनो जिहय गावनि हाबायावलाय हौवा गोदान हिन्जाव गोदाना सफैबाय दानिया मा आथिं सुनानैहाय नाजावनाय आंनि केमेरा दैनि ओंखारबाय नामा अबा ओइ नै नै हौवाफ्रानो आंनि फासाबो खिलायनायखा नों मोनमा बायला सिनबायाव फैगौ बोसोराव मोनजाथों बेखौबो एसे मोजां देलायहोखा देलायहोग्राफ्रा बेवहायफ्रा एसे मिनिस्लुदोरा देलायहोगासिनो हिन्जाव गोदानखौ हौवा गोदान जालांसिबाय नों जय हौवा गोदाननि जय हिन्जाव गोदाननि सिंबायनायखौबो फैगौ बोसोर मोनजाथों फैगौ बोसोराव सिंबायनिबो
दौलायनायसो नोंसोर होनबा आयो जोंखौ नायगार नायगार जाखानाय जोंहा नोंसोरो एसे थाब थाब मन'लै बेवहाय दै रास्तायाव फिसायाव आये आये जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदाननि सिमाइनि मुंखौ मोनजाथों हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना दरजा मारि थेजाबाय नै ओरै फैदों ओरै ओरै दरजा मारि थेजाबाय माबायदि मोनदों दरजा खाथेया नालाय ओंखाम संग्रा हाबैदो हिन्जाव गोदाना जावसिनाय हौवा गोदाननिफ्राय संसार आरो न'खरा गोजोननाय सान्थि आरो खौसेथि फैनानै नोंखौ जेब्लायबो बाख्नायनो सिबिनो हाथोंसै दर मारिग्राफ्रा सिफुं मोननाय Wow. Goodbye, Robert. Nakailah dia. सोलोंनांला जोंनिफ्राय गेलेजोब्बायबो नै गोगोम गोगोम होखादों माथो दालि ओंखाम संग्रा बियो बेला नोमा बेदर मैथा होदों नामा मैथा होनाय बायदि नुजाथो दै टेंकि बियो ओंखाम दोनग्रा बे नोमा बेदर गोजा लाब्रा बे जाहैबाय ओंखाम हटेल ओंखाम हटेलानो नै सान्दुंनि बारजों ब्ला थांबाय प्लास्टिकआ हाब बिहामजोनि हाबाखाय गाखोनो हाथारदों गोदोनि टेकनिक माथाबाय माथाबाय नै डेन्जार खाटारनाक ओइ खिन्थु नुवाखै मानबायबावो उल्था ओस हामानोलै आदा नों हामानो आदा नोङो हामानो नों सिखारथ'दोलै दसे आं जिरायनोसैलाय
Bro. Wah, berani siap biham zaman ini habayang sudah musabai ini. Lagau, ibu biham zakanya nih. Ya biham je, awak jangan sampai nak musada. Biham je, raja pun, dah. Betul. Musa, ni biham je musa panah apa aja men dengan lai. Jauh loa, bisbuk cer. Bisbuk saya ya. Bukan sih musada. Ya. Jauh je musada. Neng tu apa musada mana le? Biham saya. Kau ada. Wah, wah, wah. Kacau pun alai. Kacau pun alai pun. Pun alai pun. Biham ini hawaya. 다시 문제는 싫어. 네. 저는 나오자. Amaya kunjung tinggal musawa yuai. Biham sini habayau. 네, 네, 알았어요, 근데. ini agak aku. Saat ini ada sih lah kata nih gua kadang-kadang. Kamu siapa ya Maya? Mas kata sih, tidak, enggak. Untuk nyata. Untuk kamu jalan. Yuai. Siri-siri bisibang mujang mulai ke diri. Kena disi, raja pun. Kena tu. Tadi 1000. Kena. Bisibang mujang mulai leceh le. Arai besar. Siri-siri. Siri-siri bijeng anjeng, sana jeng ancar aja. Mejang menlai dia. Wah. Yuai. Apa jangan mau pinjam deh? Kesukaan. Kencang balai gua apa nala? Gudung gusu. Bukan menjenak ya. Pala gudung akan hajin bai. Enggak malah tumjayu. Ini nih bothorongno मोनजासिगोन बायदि मोनखादों आं. गोसोआव दांनायनानैनो. Besok siapa deh? Jangan lupa. Tangannya. Isiro. Apa? Apa sih yo? Apa? Askar gile.